UPPL जोंनि गामियाव भट मोननाय नङा। जोबोद दुखु मोननाय दङ UPPL बा जोंनि गामियाव भट मोननाय नङा। गामि मोनसेयैनो BPF-नोनो भट होगोन। जोंनि गामिया आंल' नङा जोंनि गामिनि गासैबो बे रिहन दैमारिनिनो गासैबो भटखौ होनाय जाखागोन। हाग्रामा महिलारिनि दैदेननायखौ आं मोजां मोनो। आं हाग्रामाखौ बिनि दैदेननाय बिनि बुंनायफोरखौ मोजां मोननानैनो आं BPF-नो भट होगोन। 47 नं उदालगुरि बियाबाव UPPL-नि बिजाथि दिपेन बर'आ जेनगोना रोखा नामा? BTC लाइभनि ग्राउन्ड रिपर्टआव बांसिन BPF दोलोखौ हेफाजाब होनायनि रिपर्ट। उदालगुरिनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आथिखालाव BTC लाइभ 12 फैबाय थानाय आसाम आयेन आफादनि बेसायख'थिखौ लानानै रायजोफोरनि मोन्दांथि आरो फोरमायथिखौ लाना खौरां फोसावगासिनो दं। 47 नं उदालगुरि बियाबनिफ्राय इन्डियाजों मदद होजानाय BPF-नि बिजाथि रिहन दैमारि आरो UPPL-निफ्राय एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ बेसायख'थि गेलेगोन। नाथाय रायजोफोरा सोर सासेखौ सायख'गोन बेखौ लानानै जोंनि दिनैनि रिपर्टआव UPPL दोलोखौ हेफाजाब खालामा जोंनि गामि मोनसेयैनो BPF-नोनो भट होगोन। हाग्रामा महिलारि दैदेननायखौनो मोजां मोनो होनना थागिबि सुबुंफोरा ओरैबायदि फोरमायो। फैबा निर्बाचन फैगासिनो दङ। नोंथाङा अबे दोलोखौ मोजां मोननानै सोरनो भट होगोन? आं BPF-आ 2000 मा सनाव जन्म मोनलायो? 2005 बे BPF जन्मनिफ्रायनो दिनैसिम BPF-दोनो दङ आरो BPF-दोनो थाबाय थागोन। बेलेगखौलाय मानो माबावनो जोंलाय जोंनो नांलिया। आं हाग्रामाखौ बिनि दैदेननाय बिनि बुंनायफोरखौ मोजां मोननानैनो आं BPF-नो भट होगोन। बे निर्बाचन फैबाय थानाय निर्बाचनाव आङो जोंनि BJP आरो BPF लोगोसे नांनानै जोंफ्रा इलेक्सना जागोन जेब्ला आरो जोंनि बे निजखाग्राया जोंहा रिहन दैमारिनियावनो गोग्लैदों। बेनिखायनो जोंनि गामिया आंल' नङा जोंनि गामिनि गासैबो बे रिहन दैमारिनिनो गासैबो भटखौ होनाय जाखागोन। रिहन दैमारिनो मानो होगोन मानो मोजां मोनो नोंथां? रिहन दैमारिया जों गावगायनि मानसि माने बिसोरो बिथाङानो होदों रिहन सारानो होनाय आरो आं गावगायबो सम बुजि रिहन सारनियाव थाङो आरो जोंहा बेमारिफोर गोग्लैना थायो आं बिसोरनि कागज पत्र लांना होयो। बिथाङा जिफोर अनुदान एकालिनफोर बेखौ बिथाङा होदों आरो मोननो हादों। आं गावगायबो थाङो आरो बेबायसा मोजां रिसिभ खालामो आरो। UPPL-निफ्राय जोङो जेबो मोनासै आरो बिसोर ओरैबायदि थगायबाय आं जोबोद दुखु मोनबाय दिनै बुंनो मोनदों आं गोजोनदों। खिन्थु बिसोरो 6-5 माहनि सिगां UPPL-निफ्राय फैनानै आंखौ बुंबाय दि नोङो UPPL-आव भटखौ हो आरो जोङो आन्दलन समाव आङो खस्थ' खालामदोंमोन। आं 10आवमोन बै समावहा आन्दलननि समाव बिसोरो आसामिस मिडियामाव फरायनाङा होननानै मोना होनना आंखौ बुंबाय। बेनिफ्राय आंखौ लाबोनानै आङो पानेरि दख'रानि जिथु मा होननानै बुङो भलन्टियार पस्टआव आं दोङो। भलन्टियार पस्टआव बे निजखाग्राया एसेबां गोदोर खिन्थु आं सासे थिफ्रिफ्रि सासे आइजोखौ हिनजावसासोमोन आं फरायसामोन बेखौ आंखौ लांनानै बिसोर भलन्टियार खालामदोंमोन। बैनि जुनै आंनो मायाबा मोनसे होगोन आन्दलनाव खस्थ' खालामनायनि थाखाय 2 लाख 3 लाखनि होनायनि खोथामोन खिन्थु दोनहैसिम जेबो गैया आरो नै इलेक्सननि समावबो बिसोरो आंखौहा बिसोरनि पार्टिफोराहा UPPL-निफोरा आं थाङोमोन मिटिङावहा थांनायाव मा होनोमोन ओइ नोंलाय बे UPPL-नि नंगौना नङा थांजानोबो बायो इफोरबायसा खोथा। बिदिनो आङो थाबाय आरो बिसोरजों 5 बोसोराव आं होगोन होननानैलाय खिन्थु आं दायो जोबोद दुखु मोननाय दङ UPPL-आ बा जोंनि गामियाव भट मोननाय नङा। उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारिनि रिपर्ट BTC लाइभ 12।